गासैखौबो सिगांग्रो बरायबाय। आदानि कम्पानियावहाय बाहाय जागोना खाथां जाहां जाहां होननाय बादिसो माथो आदा प्रमदनि राव बादिब्ला दासिमबो केन्सेल जायाखै होनलायसो गारदों। आदा प्रमद, दा नोंखौ सोर फोथायबावगोन? बै समनिफ्राय नोङो एबसु दरना होनायनिफ्रायनो नोङो बिराद मोजां मोजां खोथा बाहायदोंमोन आरो बै समावहाय नोंखौ बिराद मानसिया फोथायोमोन आरो फोथायबोदोंमोन। दा नों बै समावहाय नोङो बुंबोदोंमोन आङो CM MC MLA जानो सानाखै बा आं बिसोरनि गाज्रिखौहाय सेनो सानाखै। बिदियावहाय नोङो माइनास जाखाबाय। न'खर न'खर साख्रि होगोन बावबो माइनास जाखाबाय। बेखौ सोदोबखौ नोंनो खुद बुंदों, बेखौ नोंनो खालामना लागासिनोसो दङ। बाहाय जोङो जेबो खालामाखै। जों पाब्लिकफ्रा नोंखौ सापर्ट होदोंमोन बै समावहाय। आरो नै दाबो 75,000 सेल्फ हेल्पआवहाय रां होगोन, बेखौबो मालाय बावबो फैमाल जाबाय माखासेयानो। दाख्लैनि फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय जाखिनि बिथांमोनाहाय गार्डआवहाय जब मोनदों, बैबोथ' बैखासै सिगाङावहाय होखानायखासो बियो। बेखौ हाग्रामा सारायना खालामना गालांखानायखा। आरो बेनि जाखिनि मोननांगौ बेखौबो दाख्लै जे होदोंमोन तामुलपुरावहाय 211 जन होदोंमोन ना, बेखौबो बिसोर दानो होआमोन। बिसोरो रिपर्ट बिजादों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय। दा बैसिनि लिस्टखौहाय बिसोरो लाखिना दोनदोंमोन। बे गावसिनि इलेक्सननि थाखाय बिसोरखौ लाखिना थागासिनो दङ। रन्जन दैमारि साराबो हाथियार हमनानै जुद्ध नांदों। हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो अस्त्र हमनानैहाय जुद्ध नांदों। प्रमदआ मालानिफ्राय जेल जाफेरा? आदा प्रमदआ हाथियार हमनानै माला जुद्ध नांफेरा? प्रमदआ सोर? पाब्लिकखौ जाम्बा खालामदों, पाब्लिकखौ बोखा खालामदों बै समावहाय। दा बे पाब्लिकखौहाय जाम्बा खालामनाय, पाब्लिकखौहाय थगायनायनि, पाब्लिकनिफ्राय थै दान लाना थांनायनि फाबा दा बेनाव नांगासिनो दङ। आरो बेनावहाय फाबा बेल' नाङा, बेनावहाय दा फाबा थामाम नांगोन। जों बर' फिसाफोरनि थै दान लानाया बावबाय। जाय बिथांमोनाहाय थै दान हरदों बिसोरो बावाखै। नोंनो खुद गावनो गाव नोंनि आखलखौहाय देखायनासो नों लागासिनो दङ। बेखौहाय नोंनो खोन्थाना लागासिनो दङ आं मानसिया थिग नङा होननानैसो। जों पाब्लिकफ्रा नुगासिनोबो दङ आरो फोथायबायबो नोंनि आखला थिग नङा होननानै। नाथाय जाय मानसिफ्राहाय नोंनिफ्राय रां मोनदों बैफोरबादि मानसियासो दा आंजों सिथाबना थागासिनो दङ। नोंथ' मोजां मोजां मानसिनोहाय एसे एनै रां हरना दोनो, जाहाथे नोंनि आखल आखुआ जाहाथे बाहेरायावहाय फैया। आरो जाखिनि जhwbkabai बासबारि मंगला जरायावहाय जे आदानि कम्पानिनोहाय जे इलेक्ट्रिसिटिनि मोनसे बाहाय इन्डास्ट्रि खालामनो नागिरदों, दा बेखौहाय नोंथाङा जानो हागौ माबा मोनसे आथोना सारेना लाखाबाय। ओंखायनो नोङो बे जायगायावहाय जर जबस्ति बे खामानिखौहाय मावहोनो थाखाय बा फसंनो थाखाय नोङो बाहाय जर जबस्ति खालामगासिनो। नाथाय नों सान जे नों जन्म जायैनि सिगां, खोनाबाय आदा प्रमद, नों जन्म जायैनि सिगां जhwbkabai बासबारियावहाय बर'फोर उजिनानै दंखायोमोन। दा बैफोर बर'फ्रा मानो दासिमबो गावसिनि हानि लेखा मोनाखै? दे सिगांनिफ्रायनो दंखायोमोन। सासे आबौआ बुंदों 1939आवहाय आङो जन्म जादोंमोन, ओमफ्राय 1941आवहाय आं उमुगावहाय जोंहा खारबोदों। अब्ला नों साननानै नाय 1939नि सिगांनो अब्ला बर'फोर दंखायोमोन बे जhwbkabai मंगला जरायावहाय। अब्ला नोङो बेखौ मा खालामनानै, मा नुनानै, मा सानदों? आरो बे रुपसि एयारपर्टआहाय सिगांनिफ्रायनो दंखायोमोन, गोदो गोदायनिफ्रायनो दंखायोमोन। अब्ला नों सिन्था खालाम। हा नोङो बाहाय जुदि सानदोंब्ला नैबे आदानि कम्पानिखौहाय नांगौबा साइडआव हरनानै बा नोंसिनि
तामुलपुराव लांनानै बा उदालगुरियाव लांनानै बेखौहाय बहायहैयो जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय अनेक कलेज दङ अनेक कलेज जाबाय नांगौब्ला बाहाय माबा मोनसे मोजां बुस्थुखौ बहायफै अनेक इन्डास्ट्रि दङ अनेक कम्पानि दङ नों बेफोरखौहाय नोङो लाबोनाय फसंफै जुदि बाहाय नोङो 10,000 जन 20,000 जन साख्रि होनो गोसोब्ला नों जे बुंदों आदानि कम्पानियावहाय 10,000निबो बारा 20,000 सिमहालागै साख्रि मोनगोन नाथाय बाहाय 100 जननिबो बारा मोना आरो जाय मोनगोन बे लेबार मोनगोन एसे एनै थाखा आरजिनो हागोन बेखौ मालाय आरजिगासिनोखा आरो बाहाय पार्मानेन्टलि बाहाय रावबो साख्रि मोना दा मामाया बुंदों दा बे प्रजेक्टखौहाय गवालपारा बा धुब्रियावहाय बहायनो नागिरदों बहायथों गवालपारायाव बहायनो धुब्रियाव बहायो बहायथों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय बांद्रायखाबाय कलेजनि आजां गाजां होंगो दोंगो मेरला कलेज दङ जुदि माबा मोनसे डेभेलपनि खामानि मावनो गोसोब्ला मोजां इन्डास्ट्रि लानानै फै बा मोजां कम्पानिखौ बाहाय बहाय फै जाहाथे जोंनि बिटिसिआबो जाहाथे नाम मोनो बासबारि एलेकानि बेसेबांखिनि मानसिफोर दं पाब्लिकफोर दं बिसोरो जाहाथे बावहाय 10,000निफ्राय बारासिन बा 20,000सिम बाहाय खामानि मावना जानो हायो खिन्थु आदा प्रमदआ बे प्रजेक्टखौहाय बियो बाहाय बहायगोन खि बहायगोन बिनि राव बिनि खुगानिफ्राय आवाज ओंखारनाय बादिब्ला बियो आदानि कम्पानिखौहाय जhwbkabai बासबारि मंगलाजरा एलेकायावनो बहायगोन खि बहायगोन बिनि बादिब्ला नाथाय जों पाब्लिकआ बिदिखौहाय मालाबो गनाया आरो जाखिनि मंगलाजरानि पाब्लिकफोर नोंथांमोनाबो बिनि खुगानि रावजोंहाय दागोजाव आरो दागनाय बियो जेरैखि जायाब्लाबो माबा मोनसे खायदा बहननानै बियो बावहाय खालामनो हागौ बेनोसै आंनि बुंनांगौआहाय